भारत हादरनि उदांस्रि जानायनि 75 बोसोर बाबेननायनि बा बारनायनि बे अमृत बोसोरखौ लोब्बा लानानै भारत सरकारा मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि दैदेननायाव गासै भारत नाङैनो 30 कौटि बिफां गायनायनि जा हाबाफारि लादों बेखौ अमृत माने बृक्षरोपण आन्दलन होननानै बिथांमोना लानाय जादोंमोन अखमाव आरो बेखौ लोब्बा लानानै थांनाय बोसोरनिफ्राय 2023आव बेयाव जागायदोंमोन। थांनाय समाव आसाम सरकारा फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाननि गेजेरजों जोंनि गामि ओनसोलफोराव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिथांमोना बिफां फुलि रानदों। प्राय 40 लाख माने सेल्फ हेल्प ग्रुपनो बिथांमोना रानदोंमोन। देग्लायबो बेखौ राननायनि हाबाफारि लादों आरो बेखौनो लोब्बा लानानै आङो बर' कछारी गावहायुङारि खुंथाइ बा BKWCनि जानानै जोंनि उरियामघाट रेन्ज फरेस्ट अफिस आरो नावजान रेन्ज फरेस्ट अफिस बे मोननैयाव जिहेतु नार्सारिखौ बे ओनसोलनिफ्रायनो गुबुन गुबुन जिल्लानि गासैबो ओनसोलफोराव आरो गुबुन गुबुन जिल्लायावबो रानबाय थादों। आं बिथांमोनजों रायज्लायनानै आङो बेयाव माने नाम थिसनदोंमोन, रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन आरो बिनिफ्राय बिथांमोननिफ्राय दासिम आङो प्राय 3 रोजानि बांसिन बिफां फुलि लाबोदों आरो हरबावगोन होनदों बिथांमोना। आरो बिनिनो आङो सानदों जिहेतु पन्चायतआ माने सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बा न'खरफोरनो बेखौ बिफां फुलिखौ रानदों। आंनि थांखिया बेमोन जे बे ओनसोलाव थानाय बेयो बाथौ धोरोमनि थानसालि जाथों, ब्रह्म धर्मनि मन्दिर जाथों, ख्रीष्ट धोरोमनि चार्च जाथों, गिर्जा जाथों, बा जोंनि गुबुन गुबुन जे धोरोमफोराव थानाय धोरोम सिबिसालिफोर जाथों, बा जोंनि बर'नि क्लाब, महिला समिति, फरायसालि, गुबुन गुबुन बेबादि फसंथानफोराव राजुहा फसंथानफोराव आङो बे बिफां फुलिखौ राननायनि हाबाफारि लादोंमोन। आरो बिनिनो दिनै जोङो गलाघाट जिल्लानि बे रेंमा बियाब बाथौ थानसालिनि बिथांमोना जि समायना फेन्सिं दुमनानै बाउन्डारि बानायना दोनदों बे बिफां सिङाव जोङो प्राय 200सो बिफां फुलि गायनायनि जों दिनै हाबाफारि लादों। बेनि लोगोसे धनस्री महकुमायाव थानाय धनस्री आन्चलिक ब्रह्म धोरोमनि बेबादिनो बिथांमोननि मन्दिरनि सारिगिदिङाव जोङो गोबां बिफां फुलि गायबाय। आरो गाबोन जोङो बे उरियामघाट ओनसोलाव थानाय ख्रीष्ट धोरोमनि जिहेतु प्रेयार सेन्टार दङ, जों बेहाय आवगोलावबो बाउन्डारि वाल लुना होदोंमोन। बिथांमोनाबो 200निबो बांसिन बिफां फुलि गायनायनि थाखाय बिथांमोना गोसो जादों, लाहार फाहार खालामदों। बिथांमोननियाव जों गाबोन गायनाय जागोन। जे आं मिजिंथियो बेनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि समायना महरा बांबोनायनि लोगोसे इयुननि समाव बे धोरोमारि फसंथानफोरा, जोंनि माहारियारि फसंथानफोरा बेनिफ्राय माबा मोनसे रांखान्थि बिथिङाव जौगानाय आरो बेनिफ्राय माबा मोनसे मुलियारि फिथाइ सामथाइ मोननाय बायदि बिथिंफोराव बे बिफां गायनायानो गोबांसिन मदद खालामगोन। लोगोसे जोंनि जिहेतु आबहावा, जोंनि जिहेतु थासारि बेफोरखौबो बेनि बेलेन्स लाखिनायाव, रैखा खालामनायाव बियो मदद होगोन होननानै जों मिजिंथिदों। आं मिजिंथियो जोंनि बिबानगिरि बिथांमोना बे फसंथानफोरनि बेखौ जोथोन लानायाव निस्सय गोबां गोसो होदों आरो बिथांमोनखौ दानिफ्रायनो गोसो होनाय नुनाय मोनदों। आरो बेखौ जोङो बिनि फिथाइखौ, बिनि महरखौ हयथ' बोसोरथामनि उननिफ्रायनो जोङो नुनो मोनगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो बेयाव बाहागो लानायनि थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो जोंनि बे ओनसोलनि माहारियारि आफादफोरनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावनाय जासिबाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो।
सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।